सोद्रोमा बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। बैसागो बोथोराव बेबायदि गेवलां मेल लालायनानै बिबुंथि होनायनि बारा खाबजाया मोनो। बयबो मोसानोसो देलायबोदों। जोंबो दायो एसे खाबु मोनोबा रंजालांगोन, बेखायनो देलायबोखादों बैसागोनि, जोंबो मोसागोन। दा बेखायनो बेवहाय बैसागोनि मेलफोराव बारा सोलोंथाइनि गुबुन आयदानि बाथ्रा बुंनायखौ बारा खाबजानाय मोना। गुबुन समफोर दङ, दा बेवहाय जोङो बुंनो हायो। दा जोंखौ खावलायनाय बायदि आङो गुसुं समनि गेजेराव फोजोबगोन आरो जों बयबो रंजागोन। गोबां बैसागो हान्जाफ्रा सौफैबाय। दसे उनाव बैसागो मोसानाय बिनि दिन्थिफुंनाया जागोन। दा दहाय एसे सिगाङाव बैसागोनि सोमोन्दै गोबां बाथ्रा जोंनो मिथिहोबाय जोंनि फोरोंगिरि सार उमेश ब्रह्म बिथाङा। दा नोंगौ बैसागुखौ बर'फ्रा माब्लानिफ्राय खुंबोदोंमोन हयथ' बिनि जारिमिन बिलाइयाव नागिरोबा मोननाय नङा। नाथाय बर'फ्रा बे ओनसोलाव बा बे बुहुमाव माब्ला जोनोम जादोंमोन हयथ' बै समनिफ्रायनो बर'फ्रा बोथोर मोनसे बासिनानै लानानै बैसागोखौ खुंबोदों। फरायसाफ्रा रायज्लायगासिनो दंना? फरायसाफ्रा रायज्लायगासिनो दङ। ओइ आवगोलाव जिरायनाया फरायसाफ्रा रायज्लायनाङा ने? दसेल' दा मोसानोसै ज' बयबो दे। गामसा गानबोआखै, खिन्थु गामसा गानैफ्रा मोसानो मोननाय नङा। लंपेन्ट गाननायफ्रा मोसानो मोननाय नङालै। दा बैसागोखौ बर'फ्रा मोनसे बोथोर सायख'नानै बेखौ फालिबोदों। आरो बर'फोरनि मोनफ्रोमबो फोरबोखौ नाय, गासिबो बोथोरजों सोमोन्दो गोनां। दहाय आलासि बिथां बुंनाय बायदि मागो फोरबोनि थाखाय मोनसे गोरोबफ्लेनाय मोनसे बोथोर। माइ हानायनि उनाव बे माइ नाराखौनो हानानै बेजोंनो बेलागुर हुंनानै रंजानाय। दा बैसागो बायखांनायनि उनाव दैज्लां फैसिगोन। बयबो गायनाय फुनायाव बेस्थ' जानोसै, आबाद फोथाराव थांनोसै। दा बेखायनो थांनाय समाव जोङो बेसर फुखांबाय, दालि मारा होखांबाय। दा जेबो गैथ'वा, जेबो आबाद गैथ'वा दुब्लियाव। बेखायनो बे लांदां समखौ बोथोरजों गोरोबनानै, जिहेथु बैसागोनिफ्राय गोदान बोसोर जासिगोन, बेजोंनो खाब जाफानानै बे मोजां समखौ बासिनानै लादों रंजालि बैसागु। दा बेखौनो जोङो रंजाबोदों। दिनै बर'फ्रा गोबां रोखोमै बैसागुखौ फालिबोबाय। सिगां समाव जों नुदोंमोन आरो जोंनि आबै आबौमोना खोन्थायो, बैसागुखौ बेबायदि जौस्राङाव खुंनाय जायामोन। बर'फ्रा मा खालामोमोन? मोनसे न'खराव थांबाय, सिला गेजेराव बस्था बनानै दाबखा थाइसे बहनबाय, बेयावनो बोराय बुरै ज' लोंलायनानै सानसे बे न'खरावनो मोसाबाय रंजाबाय। सोरबाया बेवाइ जानायखौ मेथाइ रोजाबबाय, बिबोनां जानायखौ मेथाइ रोजाबबाय। बै मोनसे न'खरनि सिलायावनो रंजाबाय। बिनि उनाव गाबोन दस्रानि न'खराव थांगोन, सोरबा बिनि उनाव सोरबाया लिंहरगोन, जोंनियावबो फै, बैसागो जानो फै। बेबायदि न'खर न'खर थांनानै जौ लोंलायनानै जोङो बैसागोखौ खुंबोदों बर'फ्रा। बेखौ एसे सोलायबोनानै, जुगजों लोगोसे सोलायफाबोनानै गेजेर समाव जोङो जेब्ला उन्दैमोन मोनसे थासारि नुबोबाय। देमसि मोसानायाथ' सिगांनिफ्रायनो दंखायोआनो। हौवाया हिन्जाव जाफ्लानानै, हिन्जावा हौवा जाफ्लानानै मोखाङाव दाजाब दानख' आखिनानै देमसि मोसानाय, गामि गामि मागिनाय। नोंथांमोननि गामियावबो देमसि फाल्ला मोसानाय आं नुदों उन्दैनिफ्राय, देमसि मोसानायखौ। बेबायदि बैसागो फालिबोबाय। गेजेर समाव सेंग्रा उन्दैफ्रा सिलाय बानायनानै, दंफांनि सिलाय बानायनानै मोखाङाव हांगार फोनजोबनानै हाफ पेन्ट गाननानै मिलिटारि मोसानानै बैसागो मागिबोबाय। बेखौबो जों मोनबोबाय एसे। जोंबो मोसानो मोन्दों मिलिटारि मोसानायाव। बेखौ जोंनि आफादफ्रा, बर'नि आफादफ्रा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ होबथाबोदों, मिलिटारि मोसानायखौ। मानोना बे मिलिटारि मोसानायखौ जुदि लांबाय थायोब्ला बर'आव हाथियार हमनो फोरोंनाय जागोन, बर' लाइमोनफोरखौ सिलाय गावनो फोरोंनाय जागोन। दा बेखायनो बेखौ होबथाबोदों। आरो बै उननि समाव बे बाबेनबोबाय, देमसि मोसाबोबाय, सेंग्रा सिख्लाफ्रा ज' जानानै मागिबोबाय। बिनिफ्राय जुगजों खारफाबोनानै मानो जौजोंल' बैसागो फालिनो,
नोङो सोरबा न'खरसेनाव थांगोन जौ लोंनानै बैसागो रंजागोन सिथ्लायाव नाथाय माखासेफ्रा बैसागो रंजानो मोना जायफ्रा न'खराव जेबो गैया जौ संनोबो हाया गामिनि बोराय बुरैखौ गामिनि मानसिफोरखौ लेंनानैबो लोंहोनो हाला जाहोनो हाला बैस्रा बैसागो खुंनायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादोंमोन दा बेखायनो बैसागोखौ बयबो फालिनांगौ आरो बेवहाय रायजो राजाफ्रानो दाबसे जायगायाव ज' जानानै बैसागोखौ फालिथों आरो बयबो समानै रंजानो मोननायनि खाबुखौ खालामनानै होनांगौ बे साननायफ्रा फैलायनायनि उनाव बेखौ जौस्राङाव लाबोनाय जाबाय दिनैनि जि हाबाफारि लादों बेखौ जौस्रांसिम लाबोनानै रंजालि बैसागोखौ फालिनाय जाबाय बयबो जयैनो गामियाव ओनसोलाव माखासे गामि ज' लोगो नांनानै जेरै उलुबारियाव थुरिबारियाव उदांस्रि आफादा बैसागो खुङो बिजनि नोगोर बर' समाजा बैसागो खुङो बेबायदिनो जयै बैसागोखौ फालिबोबाय दा बेबायदिनो जोङो बैसागोखौ लाबोबाय उननि समावबो जों लालांनांगोन नाथाय दिनै जौस्राङाव लाबोदोंबाबो जोंनि बे माखासे दोरोङारिफोरखौ गारबोनानैसो लाबोनाय जादों माखासे ओनसोलफ्राव जोंनि हयथ' गोबाङानो मिथिगौ क'क्राझारफोरथिं जोंनि बायदि बैसागो हान्जा गैया जास्ट बेवहाय गथ'फोरनि गेलेनाय होबाय दिरुं बोलायनाय होबाय माबा माबि गेलेनाय होबाय बिनि उनाव थोंजोङैनो बेबायदि गेवलां मेललाबाय बान्था राननाय मोनायाव देंखो मोनाबिलि आर्टिस्ट लाबोबाय बिनो आर्टिस्टनि मेथाइ खननायजों बयबो रंजाबाय बेबायदिल' बैसागो फालियो दाबो गोबां ओनसोलाव आरो जोंनावबो बिजनियाव ओरै सोनाब फारजों मालिपारा सुबाइजार बे साइडजों दाबो बैसागोनि मागोनि जेबो प्रभाब गैया दासिमबो बिजनियाव दा बेयो जोङो एबसुनि गेजेरजों दालाइ एबसुफोरखौ जोङो बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोङो नाजागासिनो दङ दा बेबायदि दा जोंनाव बैसागो बुङोबा जोंनिफ्राय सानजाजों बाक्सासिमा मोजाङै सोलियो जोंनो नोजोर होनायाव बेनिफ्राय बांसिनै साबसिनै जायो होनबा बिजनि खिनियाव बे गेजेर खिनियाव मोजाङै बैसागो फालिनाया जायो दा बेखौ जों बुंदों बैसागोखौ फालिनांगौ आरो देग्लायनिफ्राय गोबां गामिफ्राव बैसागो खुंदों गामियानो खुंदों नोंथांमोननि गामियाबो देग्लाय 16 बोसोर जाबाय 16 बोसोर खुंबोबाय बेखौ आरोबाव खुंलांबाय थानांगोन जोलै टु जोलै देग्लाय आलारि आफादनि गोदान बिबानगिरि दङ बिनि उनाव उननि बिबानगिरिफ्राबो बेखौ जेसे हायो साबना हामनायै खुंलांनो नाजालांबाय थानांगोन मानोना बेखौ जोङो जोंनि फोरबो होननानै दिन्थिनांगोन बर'नि फोरबो दा बेखौ दिनैहाय गामिनिफ्राय बिजनि आन्चलिकआ खुंबाय बर' समाजा खुंबाय उदांस्रिया खुंबाय बयबो थांजोबनो हाया न'आव मोसौ मोसा थालांबाय न'खराव सासेया थांनानै रंजाहैबाय सासेया न'आव मोसौ खानो थालांनांबाय सासेया न'आव ओंखाम संनो थालांनांबाय दा बेखायनो गामियाव जुदि बैसागु खुङोबा बेवहाय गासिबो बेवहाय रंजाफैनो हाबाय सानसेनि थाखाय दा बेखायनो गासिबो गामियाव बेखौ फालिनांगौ आरो जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैफोरनो बैसागोनि सोमोन्दै जोंनि रंजानायनि सोमोन्दै मोनथिहोलांनांगौ दिनै जोङो आलासि लाबोबाय बिजनिनिफ्राय जोंनि उमेश ब्रह्म सारखौ गोबां बाथ्रा जोङो मोनथिनो मोनबाय दा बेबायदिनो फैबाय थानाय समावबो जोंनि जायफ्रा बैसागोनि सोमोन्दै मोजाङै मोनथियो आरो बिजिरगिरिफोर दङ लेखा लिरग्राफोर दङ बिसोरखौ लिंहरनानै बे बैसागोनि सायाव बेबायदि बिबुंथि होनानै जोंनि जि अरिजिन जोंनि गुबै गोदो गोदायनि बेखौ एसे एसे हमथाबोनानै जोङो लांनांगोन गोदाना सोलायबोबाय मुगाया सोलायबोबाय बैसागु खुंनायाबो सोलायनांसिगौ होननानै गासिबो गोदान नङा गोजामखौनो हमथानानै बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानैसो लांनो थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों गासिबो गारजोबोबा जोंना गोदान जोलैया देमसि मोसानायखौ मोनथिला देमसि मोसानाय होनोबा सानै हौवा हिनजाव ओंखारबाय बेवहाय आर'नाइ खास'लायबाय मेथाइया दामना होबाय मोसाबाय बे देमसि नङा बेखौ जावजा मोसानायसो होनगोन सानै मोसानाय नाथाय गुबै देमसिया गोदोनि बायदि जात्रा गानाव जेरै ओंखारनाय जायोमोन बे जखा मा होनोमोन बेखौ जात्रा गाननि बेबायदि देलायनांगोन मोखाङाव आखिनांगोन हिन्जावा उरुना हमनांगोन बेबायदि गुबै देमसिनि ड्रेस थानांगोन मेथाइयाबो गुबै जानांगोन बैखौ जोङो हमथानानै लांनांगोन नङाबा जों गासिबो गारजोबोबा उनाव नैबेबो जोंनि नङामोन नैबेबो जोंनि नङामोन जोंथ' गोबांखौनो खोमानानै लाबाय दा गंगोनाखौ खोमानानै लाबाय जों हारसाफोरनिसो होनगारबाय दाना गंगोनाया हारसाफोरनि दामग्रासो बर'नि नङाना दाना बेबायदिसो जाबाय जोंना खिन्थु गंगोनाया बर'निमोन बर'निफ्राय हारसाफ्रासो खावनानै लांबाय आरो गोबां दामग्रा दंमोन बर'फोरनाव दाख्लै जोंनि बिजनि दख'रा एबसुनि दोरोङारि दामनायाव फानबारि दालाइ एबसुआ मोननैसो गोदान जोंनो दामग्रा होदों
आरो बेखौ जोंबो नुफेराखैमोन मा होनोमोनलाय मोनसे लाइग्रि ना मा होननाय लाइग्रि मोनसे औवानि गुसुं सेफालिखौ हाथाय बायदि बानायो खासि हाथाय बायदि मोनसेया समान जागोन आरो स्केल बायदि जागोन बेखौ फुनांगौ हाथायाव बेजोंबो देंखो जायो गासिबो दामनाय देनाया मिथिंगानिफ्राय मोननाय बर'फोरनिया खामानो होन सिफुङानो होन सेरजायानो होन दंफांनिफ्राय बानायबाय गासिबो मिथिंगानिफ्रायनो बानायनानै लानाय दा बेखौ जोङो जोंनि होननानै हमथानानै लांनांगोन बेखौ दामनाय देनायफोरखौ जों हमथानांगोन दा जेब्ला जों बिजनि दख'रा एबसुआ बैसागो खुंजेनदोंमोन 2010 मायथाइयाव अब्ला गोबां गामिनि बेबायदि क्लाबनि मोसानो थांनाय हान्जाफ्राव दामग्राफ्रा बोरायमोन दिनै नोंथांमोननि गामियावबो नुबावबाय जोंनि सानै आमाया सिफुं दामदों खैरोगुरियाव दाबो सिफुं दामग्रा गोदान जोलै गैथ'वा खाल मानसि ओंखारनांगोन हले सेरजा दामनो गोरों सिबिसार ओंखारबाय खाम दामनो गोरों सानैसो ओंखारबाय सिफुं दामग्रा गैया दाबो सिफुं दामग्रा खाल मानसि ओंखारनांगोन जोङो बिनि गेजेरजों खावलायबाय जोङो आमाइमोनालाय बेसे दामबावनो हां थोला माखासे देंखोखौ होनोबो हाला दा बेखायनो गोदान दामग्रा ओंखारनांगोन दा बै जोंनि बैसागआव बेबायदिखौनो नुदों जों हारमुनि दामग्रायाबो सोरबा सासे बोराया दामदों सेरजा हुग्रायाबो बोराया दामदों सिफुं साग्रायाबो बोराया दामदों होमबा जों बिसिनि आखायावल' जोंनि दोरोङारि दामनायखौ खाम जथा सेरजाखौ जुदि दोनबाय थायोब्ला बिसोर गैयैनि उनाव गोबाव समनि उनाव जोंनि दामनायफ्रा गोमालांजोबसिगोन नामा जोंनियाव सावरायनाय फैदों साननाय फैदों होमबा जुदि बेयो जोंनि दामग्रा देग्रा होननानै लाखिलांबाय थानोबा जोंनि जाखांबोनाय सेंग्राफ्राबो दामनो सोलोंनांगोन ना नाङा जोंनि उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा दामनो सोलोंनांगौ ना नाङा बे दामनाय देनायखौ बेखौ साननानैनो बिजनि दख'रा एबसुआ दामनाय देनायनि फोरोंथाय बादा होनाय जाबाय जोंनि बिनय ब्रह्ममोनखौ फोरोंगिरि महरै लानानै आरो नोंथांमोननि गामिनि सिबिसार बिनिफ्राय खाम दामग्राया मा होनोमोन दहाय हारमुनि दामनाया बे खामबो दामनो रोंगौ जोंनि आनसलिक एबसुआव लानानै मोजाङै बेखौ सोलोंनानै लाना फैबाय बिनय ब्रह्मनि आखाइनिफ्राय दा बेबायदिनो जोङो बिजनियाव गोबां बेबायदि दामग्रा जोनोम होनो हाबाय गोबां आइजोफ्रा दामग्रा हाबाय गोदो बर' समाजाव मामोननो सिफुं दामबा मा जौदो बायो ना मा होनोमोन हिनजावफ्रा सिफुं दामबा जौदो बायोनो सेरजा दामनो सोलोंबा जानो गैयै जायोनो मागिग्रा जायोनो सेरजा दामग्राफ्रा बेखायनो बर'नि गार्जेनफ्रा बिमा बिफाया सेरजा दामहोथारामोन बिनिखायनो दामग्राया गोमालांदों जोंनाव गोदान दामग्रा ओंखाराखै सान्दो बावदियासो दामोमोन दंफां गुदियाव थानानै बेबायदि गोबां बाथ्रा जोंनि गेजेराव फैयोमोन आरो दा खिन्थु दिनैनि गोदान जोलैया सानदों बेखौ जोङो दोनबाय थानोबा मा हौवाफोरल' बिनि हिनजावफ्राबो दामनांगोन खाम दामग्राबो जानांगोन सेरजा हुग्राबो जानांगोन सिफुं सुग्राबो जानांगोन दा बेखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जेरैखि जाया फोथांनानै दोननो थाखाय बे जे बर' हारिनि बेखौ अरायबो लाखिलांबाय थानो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो जों उननि समावबो जोंनि बे फोरोंथाय बादाखौ लालांगोन दिनैहाय जों खावलायदों खमसे खम जोङो बैसागोआव सोरबाया गामसा गानफेराखैबाबो 1 तारिखनिफ्राय मोसौ बैसागु संक्रान्तिनिफ्राय 7 दिनखौ बैसागोआव गामसा आर'नाइ जोङो बर'नि गाननाय जोमनायखौ गाननानै बैसागो रंजानांगौ मानोना बे जोंनि गाननाय जोमनाय बे जोंनि बर'नि बेखौ लाखिनांगोन आर'नाइया जोंनि गुबुननो सेजानो हाया जोङो दा जोंनि बे मोसानायफोरखौबो मालाया लांनो नागिरदों खावनानै लांनो नागिरदों फानबारियाव बैसागो मोसाफैबाय सरबगनि दाख्लै हारिमु आफादाबो प्रेस मिट होबाय बेबायदि मोसानो मोना होननानै बर'नि दाहाल सिबनाय मोसाबाय दामनायाबो जाया दख'ना गाननाय जाया थुंग्रि सिबनायाबो जाया खावनो नागिरदों जोंनिखौ दा दहाय सारा बुंबाय जोंनि ट्राइबेलफोरनि मोसानायखौ बैनिफ्राय एसे खावनानै बिहु मोसानाय बानायबाय हारसाफ्रा दा जोंनिखौबो लांनानै बेबो बिहुनि होननानै बुंहैनो नागिरदों बेखायनो बेखौ जों दिनैनो बयबो बुंनांगोन आरो दाख्लैनो फानबारि दालाय एबसुआ बेखौ गोख्रों रावैनो होबथा हरखादों सोलोंनोबा सोरनिबा बर'फोर मोजां दामनो गोरोंनिफ्राय सोलोंनानै बेखौ बाहाय खिन्थु जायि बेबायदि देंखो जायि बर'नि हारिमुखौ फाननाङा जोङो बेखौ चेक होलांनांगोन जों बेखौ बुंलांनांगोन आरो दा बेखायनो जोङो जाहाथे जोङो रावजोंबो खावजाया आरो बे जोंनि बर'नि बैसागुखौ बुहुमनि गेजेराव खोन्थालांनांगौ जोंथ' रोंखायोआनो बर'फ्रा फालिखायोआनो सारा मास मोनसेयाव बैसागो फालियो जोङो दा बेखौ बुहुमनि मानसिनो खोन्थानांगौ बर'फ्राबो बैसागो फालियो बर'नि बैसागोआ नै ओरै बर'फ्रा ओरै बैसागो रंजायो बर'फ्रा ओरै दामो बर'आ गामसा आर'नाइ दख'ना गाननानै बैसागो फालियो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा
दिल्लीयाव बैसागु खुंहैदों जोंथ' ओनसोलाव खुंखागोनानो नाथाय जोंनि ओनसोलाव गुबुननिफ्राय फैनानै नायफैनाय नङा जों खोन्थाहैग्रोनांगोन गुबुनफोरनो बेखायनो दिल्लीयावबो बैसागु खुंहैदों एबसुआ गुबुना गोबां सावरायदोंबाबो जोङो जोंनि थांखिया रोखा बेखौ बुहुमनि मानसिनो खोन्थानांगौ आरो बेवहाय दिल्लीनि एमपिआ नायफैदों दिल्लीनि आप पार्टीनि एमएलए आ नायफैदों मिनिस्टारा नायफैदों आरो बिथांमोनहा बुंदों देग्लायल' नङा बोसोरफ्रोमबो बर'आ बर'नि बैसागुखौ दिल्लीयाव खुंफैबाय था जोंबो बेहाय मदद खालामगोन दा बेखौ जोङो बुहुमनि मानसिफोरनो मोनथिहोनो थाखाय आरो बे बैसागुखौ जोंनि गोदान लाइमोनफ्रा कलेज फरायगासिनो दं इउनिभार्सिटि फरायगासिनो दं गोबां मानसियानो दिनैहाय बैसागोनि सायाव रिसार्च खालामनानै बिजिरनानै बेयाव PhD खालामनांगौ जोंनि बैसागु फालिनाय संक्रान्ति बैसागु मोसौ बैसागु बेनिफ्राय 7 दिनसिमनि बैसागु बेखौ जोङो बिजिरनांगौ आरो बेखौ लिरबिदां हिसाबै लिरनानै लेखा बायदि लिरनानै बेखौ मानसिफोरनो फरायहोनांगौ बर'आवबो गुबुन रावबो हिन्दीयावबो इंराजियावबो संस्कृतआवबो गुबुन गुबुन रावाव दानसायनानै बेखौ बुहुमनि मानसिफोरनो फरायहोनांगौ दा बेनि थाखाय जोङो बयबो खामानि मावनांगोन आरो जोंनि मानसिफोरा साननो हनो गोरोंफोरा बेखौ गुबुननोबो फोरमायनांगोन दा बेखौ जोङो खावलायबाय जाहाथे जोङो बेखौ जेब्लायबो जोंनि हिसाबै जोङो लाखिलांबाय थानो हायो आरो इयुन जोलैफोरनो बेखौ जोङो मोजाङै फोरोंलांनो हायो बिनि थाखाय जों जेब्लायबो नाजागोन दुलाराय बर' फरायसा आफादा आङो बेखिनिखौनो बुंबाय दिनैहाय जोंना मा होनो दा गोदान जायफोर हाई स्कुल कलेजनियाबो एसे हाबफिनबाय खिन्थु हाई स्कुलफोरनिया बेजों जेबो लोब्बा गैयै जानो नागिरदों नैबे बोसोरथामसोआ दा नुवाखै दा बारा गैया गामियाव जानायखाय गामिनिया माखासे दङ दायो नायदो मोनायाव बे फोथारा बुंजोबगोन बेयो गोदान लाइमोनफोरनि मोनानि बैसागुसो फालिनो नागिरदों लाइमोनफ्रा बिनिफ्रायबो सांग्रां जानांगोन जोङो दाख्लै अखायाव हाब्रुआव हरसे मोसाबाय लावगावआव जोंनियावथ' आनसलिकनियाव इसेबां साहस हाया थांनो बर' समाजनि हाब्रुआव हरसे मोसाबाय लंपेन्ट गस्ला हाब्रुजों गादै लाजोबबाय अमा बायदि खिन्थु सानाव जे इसेबां मोजां प्रग्राम जादों सारमोना बैसागोनि सोमोन्दै खोन्थादों बेखौ खोनासंनो थाखाय फैया दा मोनायावबा फैगोन बहानि मानसि फैगोन सारा बिजनि मानसिया बेहाय जमा जाफैगोन मोसाफैगोन देंखोजों मालायनि देंखोजों मोसानो मोजां मोनग्रा जाबाय गोदान जोलैफ्रा गाव देंखो होनो नाजाला मालायनि देंखोजों रेडिमेड मेथाइजों दा बे रेडिमेडखौबो जोङो सोलायनांगोन गोबां जायगायाव जोङो दाखालि मोसौ संक्रान्तिनिफ्राय 3 तारिख बैसागोसिम गामि गामि गिदिंदों जायगा जायगा गिदिंदों जोङो बिजनियाव आनसलिक एबसुआ गोबां लोगो मोनदों थेलायाव सलार खाबथानानै बेटारि खाबथानानै बक्स दामनानै बैसागो मागिदों सोरबाया हिन्जाव जाफ्लादों सोरबाया हौवा जाफ्लादों हिन्जावानो बक्स थेलाजों बक्स दामनानै बैसागो न'खर न'खर बैसागो जानाय नुदों जोङो बे जाबाय रेडिमेड बैसागु मालायनि खनखानाय मेथाइजों दामखानाय देंखोजों बैसागो फालिनाय दा बेखौबो जोङो बांद्राय लाय होनो हानाय नङा दामग्रा गैयाबा बेखौ एसे खालामनांगोन खिन्थु बांद्राय लाय होनो हानाय नङा दा बे रेडिमेड जुदि थांबाय थायोबा जोंनाव दामग्रा देग्रानि आंखाल जागोन बेखायनो जोंनि गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बुंदों बर'नि बैसागुखौ रेडिमेड खालामनो नाङा बेखौ जोङो गुबैयैनो फालिलांबाय थानांगौ बेखायनो बयबो दामनो रोंबासो खाम सिफुं दामनानै जोङो मागिनो हागोन सोरबा 10 जनजों मागिदों 15 जनजों मागिदों गामियाव बैसागो जादों बेवहाय खामखौनो दामना सिफुंखौनो सुना सेरजा हुनानैनो मागि 10 जनजोंबाबो खिन्थु जों बै रेडिमेडफोरखौ बारा लांनो नाङा अननानै जोङो बेखिनिखौ खावलायबाय आङो बैसागोनि सायाव बेखिनिखौनो नोंथांमोननि खाथियाव बुंबाय आरो उननि समावबो खैरोगुरि आलारि आफादा मोजाङै खुंलांबाय थागोन आङो बेखौ आसा खालामबाय बयबो ज' ज'यै खुंलांबाय थानो हागोन बेनिफ्राय दहाय मेल सामलायगिरिया बुंदों सोलोंथाइनिबो एसे बुंलांनांगोन होननानै खिन्थु आङो बे मेलजों बारा खाब जानाय मोनाखैमोन थेवब्लाबो खावलायनाय बायदियै आङो फंनैसो बुंनो सिगांबाय फरायसाफोर दंजोबखायो ना दंजोबो क्लास 10 आव फरायनाय साबैसे दं 10 आव फरायनाय देलाय एबार 10 आव मोनहैनाय गैयाना माथो गैयाना 9 आव फरायनाय मोसानोसो देलायजोब्बाय खोमा मोसानो देलायनानै दं ना 8 आव फरायनाय LP नि गोजा बांसिननो ने ME स्कुलनि माखासे दङ दा जोङो सोलोंथाइखौबो लांफानांगोन जोंनाव दिनैहाय नोंथांमोननि गामियाव नायल' जाल' सानै ना
दा गामियाव थाथारनाय हिसाबैथ' सासेल'सो आमाय बाबुराम बेनि उनाव आदा थाहैबाय सिकनाजन औवारि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बे सानैल'ना प्रफेसारा खैरोगुरियाव सानै आमाय बाबुरामजों आदा सिकनाजन औवारि बेनिफ्राय डक्टरथ' गैथ'वा दाबो इन्जिनियारबो गैथ'वा एसएस अफिसारबो गैथ'वा आईएएस अफिसारबो गैथ'वा दा बेखायनो बुंदों सोलोंथाइखौबो जोङो लांफानांसिगोन दहाय जोंनि मेल बेखेवगिरि आदा उपेन औवारिया बुंदों बे गामिया थांनाय समाव मिथिंगाजों नाख्रेबजानानै बेंगुरा जाबाय गोबां दैबानाया डिस्टार्ब खालामबाय माइ गायनो हाया खोथिया फोयोबा हान्थुसिम फबलाङो न' सिङाव हान्थुसिम फबलांबाय नैबे अग्रं दैया गोबाङा बे हाखौ गारनानै खारलांबाय गोबां खस्थ' होबोबाय मिथिंगाया नाथाय बियो दिनै जोंखौ एसे अनफिननानै मिथिंगानि अननायावनो बा आनान गसाइनि अननायावनो दिनै जायफोर न'खरखौ दैदेनदों एसे जाखांबोनायखौ जों नुदों खाथि गामि हिसाबै गोबाङा लेबु बागान खालामबाय गोबाङा बायदिसिना आबाद खालामबाय गय बागान खालामबाय बेजों न'खरफ्रा एसे साबस्राफिनबाय आरसीसी न' लुनाया बारायबाय बाइकआ बारायबाय मटर बारायबाय एसे न'खरफ्रा मोजां फैफिनबाय एसे मोखांफ्राव एसे मिनिस्लु नुफिनबाय नोंथांमोननि न'खर सामलायनाया एसे मोजां जानाय लोगो लोगो दा बेखायनो जिहेथु न'खराबो मोजां जाफिनबाय थासारिया दा मोजाङै दङ दा बेखायनो जोङो सोलोंथाइ फारसेबो थांनांसिगोन जोंनिफ्राय खैरोगुरि बे गोग्लैसोनाय गामिनिफ्राय जोङो दिल्ली बायदियाव जोङो मानसि दैथायहरनो हानाय जोंबो खामानि मावनांसिगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै भारतआ बिराद जौगाबाय बुहुमनि मानसिफ्रा बिराद जौगाबाय हादोरफ्रा दिनै हादोरजों हादोर दावहा नों गोहो गोरासिन आं गोहो गोरासिन दिनै इउक्रेनजों रासियाजों दावहा सोलिगासिनो दङ दिनै हादोरजों हादोर दावहा दिनै हारिजों हारि दावहा दिनै नों हारियाबो जौगासार जानो हायोबा जोंबो जौगासार जागोन आरो बेखौनो लानानै जोंबो सिमां नुदों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारियाबो गुबुनफोरबायदि बुहुमनि गेजेराव सिनायजानो हानाय जोङो हारि जानांगौ सोलोंथाइ फारसे गोबां मानसि नांगौ आईएएस अफिसार सानख'नो हायै आईएएस अफिसार ओंखारनांगौ जोंनि सा सानजा भारताव थानाय मिज'रामनिफ्राय मणिपुरनिफ्राय गोबां आईएएस अफिसार दङ नाथाय जों जखायसे बर'फ्रा दिनैसिमबो आखाइ बिजौआव साननो हानाय यूपीएससी पास जानाय अफिसारा दिनैबो साबानि बारा गैया माखासेया रिटायार जाबाय दा बेखायनो जों नोंथांमोननि गामिनिफ्राय सासे जों गामिनिफ्राय सासे बै गामिनिफ्राय सासे जुदि साफा आईएएस अफिसार जानो हायोबासो जोंनि बर' हारिखौ दैदेननो हानाय जोंनि बर' हारिनि जानानै खोथा बुंहैनो हानाय अफिस सिङाव जोङो मानसि दिहुननो नांगोन दा बेखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय बयबो बिबान लालायनांगोन दिनै बिराद जौगाबाय भारतआ दिनै मा खालामदों गुबुन हादोरा मालाय 5G 10G सोलिबायनो जों मबाइल लानाया बियो 4G ल' माने मुकेश आम्बानीनि जिअ' रिलायन्सनि 4G मालाय गुबुन हादरा 10G सोलिबायनो 20G सोलिनोसैनो आमेरिकाया 20G सोलिनो थांगासिनो दङ बेसेबांबा फास्ट जानानै दङ बिगियान आरो बाहाय बिगियानाव साइन्स एन्ड टेक्न'लजियाव दा जोंनिथिंबो ओरै बर' बाजारजों उलुबारि फानबारिजों लामा सेर हा जावनानै थार फबबोगासिनो बिराद गिदिर थार मा खालामनो नागिरदों बिजों सेंग्राफ्रा मिथिगौ ना कलेज फरायनाय सेंग्राफ्रा मा खालामनो नागिरदों फैगौ नैबे 2022आव हायाबाबो बेयावनो नाजादों बे बोसोरावनो बेयाव हायाबाबो फैगौ 2023 मायथाइनिफ्राय 5G सोलिसिगोन भारतआवबो 5 जेनेरेशन नैबे 5G सोलियोबा बे जोंनिया 4G ल' सोलियोना बेयो 5Gआ बेयाव खामानि होनाय नंला बे मबाइलखौ गारनांसिगोनसो हाखराव डास्टबिनाव हाग्राबारियाव दाखोरबारियावसो गारनांसिगोन बेबायदि जुग जाबाय दाना बेसेबां गोख्रै खारनो हायो बेजोंसो जायो दिनैनि बुहुमा दा बेखायनो बेबायदि सोलाय सुला राफोद खारनो गोरों जुगजों खारफानांगौनि थाखाय जोंनि बे एलपि स्कुलाव फरायबाय थानाय खैरोगुरिया एलपि स्कुलाव फरायनाय उलुबारि हाई स्कुलाव फरायहैनाय माख्रा गोजौ फरायसालियाव फरायहैनाय जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ लानानै जोंहाबो बिमा बिफाया सिमां नुनांसिगोन आरो जोंनि फरायसाफ्रा
बयहाबो सिमां थानांसिगोन दहाय आलासि बिथांमोना बुंनाय बायदि आङो खैरोगुरिनिफ्राय जायफ्रा दा हाई स्कुलाव फरायगासिनो दङ एबार मेट्रिक होबाय बिथांमोना दा मोनानिफ्राय सिमां ला मोनसे आं खैरोगुरिनिफ्राय फार्स्ट डक्टर जागोन डक्टरथ' गैथ'आ नालाय फार्स्ट डक्टर जागोन आं खैरोगुरिनिफ्राय फार्स्ट ACS अफिसार जागोन आं खैरोगुरिनिफ्राय फार्स्ट IAS अफिसार जागोन फार्स्ट इन्जिनियार जागोन सेथि फार्स्ट इन्जिनियार जागोन आं खैरोगुरिनिफ्राय दा बे थांखिखौ लानानै फरायोबा रावबो होबथानो हानाय नङा खस्थ' खालामनांगोन खस्थ'नि फिथाइया गोदै जायोनो जोङो नायदो लेबुखौ फिथाइ मोनजासिमाव बेसेबांबा खस्थ' खालामबाय बोथोर फैबा मुलि सारनांगौ एम्फौ अरोनो गुदियाव बिनिफ्राय बिबार बारनायनि मुलि सारनांगौ लेबुनि थाखाय बेयाव माने बिबार बारनायावनो एम्फौ सुयोबा लेबुआबो गाज्रि जालाङो दै लोमग्रा